58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमायाव सोलोंथाइखौ लानानै मोनसे गिदिरथार सावरायमेल लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि गेजेराव गोबां सुबुं धोन नांगो एबा आंखालखौ नोजोर बोनानै कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बोरैहाय बाहागो लानांगो, बिनि थाखाय गोबां फरायसाफोरखौ लानानै बे टंला जथुम्मायाव मोनसे सावरायमेल लादों आरो जोबोद मोजां जादों। आरो बेवहाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों लोगोसे गोबां गोनां गोनां आलासिफोरखौ लिंहरदों। आं मिजिंथिदों बे सावरायमेलनि गेजेरजों बे ओनसोलनि फरायसाफ्रा जोबोद लाब जागोन आरो बिथांमोना फोरोंगिरिया जेखौ फोरोङाखै एबा टेक्सट बुकआव जेखौ मोनाखै बेबायदि गोदान गोदान गियानफोरखौ मोनगोन, जायनि गेजेरजों गावनि जिउ दानायाव बिथांमोना जिखिनि कनफिडेन्स नांगौ बेखौ बिथांमोना लानो हागोन। सार, जिहेतु बर'फोरना लिंजानानै मोनसे बाथ्राया गोसारबाय थादों ससियेल मिडियायाव, बे बाथ्राया बेसेबां सैथो? आङो मिथिया बेखौ। बर' बेटेलियनखौ जोङो जेब्ला सरकाराव थायो बै समाव भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथांखौ दुरान्ड कापाव लाबोदोंमोन आरो बै समाव टेरिटरियेल आर्मिनि मोनसे नांगौ होननानै जों बुंदोंमोन, मानोना गोदान रेजिमेन्टखौ दायो सिकिउरिटि काउन्सिलनिफ्राय इउएननिफ्राय बन्द' खालामनानै दोनदों होननानै भारत सरकारा बुंनायलाय, आइआरबिएन गोदानै दाया होननायलाय जोङो टेरिटरियेल आर्मिनि मोनसे बेटेलियन बिदोंमोन आरो बेखौ भारत सरकारनि डिफेन्स मिनिस्टारा पजिटिभ मोनसे आंनो बुंदोंमोन बै समाव। बिनि उनाव चिफ अफ the defence स्टाफखौबो बै समाव लोगो हमदोंमोन, सिडिएसखौ बिथाङाबो बुंदोंमोन आरो आर्मि चिफाबो बुंदोंमोन। दा बे हिसाबै बावैसो आं खबर मोनदों जे टेरिटरियेल आर्मिखौ जिथु जोंनि क'क्राझाराव बेखौ बिथांमोना होनो हायो आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। आरो आंनिफ्राय जिहेथु आं आगोलाव जगाजगाव दङमोन, आंनिफ्राय बुंहरदों, आं रिकुवेस्ट खालामहरदों जे बेखौ जाहाथे क'क्राझारावनो होयो, बेखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों। बिसायख'थिनि थाखाय सावरायगोन उनाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव फैदों, उनाव मोजाङै सावरायगोन।